उपदेशगिरिनि 5 अध्याय बेनि 1 पद आं सिगांनो खावलायो आङो बहायसो देरफैदों बिदि नङा आसामावसो देरफैदों बिदि नङा होजोंनिफ्रायनो 6 जन बिसाखौ लानानै फैखानाय आङो बेंगलनिफ्रायनो 1987 आव आङो खारबोदों 1987 आव खारबोनाय थेवबो आं बहुद सेस्था खालामदों बर' बाइबेलखौ फरायनोहाय जायाखिसै फरायनोबो बिराद बुरजाथार जाबाय नालाय बेखायनो जायाखिसै आरो फार्स्ट 250 टाकानि बायदोंमोन बेखौबो सेस्था खालामै हायिखाय गुबुन हरबाय सेकेन्ड टाइम आरोबाव बायबावबाय आरोबाव बेखौबो गुबुन हरबावबाय आरो बेनिफ्राय थार्ड टाइम दा चेन गोनां दङ बेखौ सेस्था खालामगासिनो दङ थैनायनि सिगां आङो सानसे बे बर' बाइबेलनिफ्रायनो आङो बोसोनखौ होगोन आंनि बे गिदिर मोनसे साननाय दङ फोरबो बाथ्रायावहाय उपदेशगिरिनि 5 अध्याय बेनि 1 पद बहाय जोङो फरायनि बहाय इसोरा मा बुंदों फोरबो बाख्नाय जाथों তুমি ঈশ্বরের গৃহে গমনকালে তোমার চরণ সাবধানে রাখো কারণ হীনবুদ্ধিদের নেই বলিদান করা অপেক্ষা বরং শ্রবণার্থে উপস্থিত হওয়া ভালো কেননা উহারা যে মন্দ কার্য করিতেছে তাহা বুঝে না পর্ব বাকনায় যাতেন ও সুন্দর বিষয় প্রকাশ কান্দেন ও হয়তো এখানে বুঝতেন नोङो जेब्ला समाव इसोरनि न'आवहाय फैयो इसोरनि न'आव जेब्ला समाव फैबाय इसोरखौ आराधना खालामनो फैयो बे समावहाय नोंनि आथिंखौ नों साबधानै दोन आथिंखौ आरे बाबा बे माबोरै जानो हागौ माखि बे लमब्रिसआव जिरायनायाव बे केम्पसेराव जिरायनायाव माखि दलरनि थाला आथिङा ना माखौथो बुंखो फोरबोआ बाख्नाय जाथों बहाय विशेष करे दिनै बाइबेला दिनै प्रकाश खालामदों जेब्ला समाव जों इसोरखौ आराधना खालामनो फैयो इसोरखौ प्रशंसा खालामनो फैयो इसोरखौ जोङो दिनै हामबाय आरो हामबाय होननानै बुंनो जेब्ला समाव जों फैयो अब्ला बे समाव साबधानै दोन आथिङा होननायनि कारना जाहैबाय नोङो जेब्ला समाव इसोरनि न'आव हाबबाय अ प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर नै दान्दिसे उसुखुथु जानानै बायरायाव ओंखारबाय आरोबाव बायरानिफ्राय आरोबाव गिदिर न' हाबफैफिनबाय बेबायदि खालामनो नङा आरो बेनिफ्राय बिनि गाहायाव दिनै बाइबेला दिनै प्रकाश खालामदों गियान गैरोङि आखल आखु गैरोङि बायदि बेबायदि नङा नाथाय नोङो मोजाङै खोमा होनानै इसोरनि बोसोनखौ नोङो खोनासं आरो नों खोनासंनानै ला मानोना दिनै बाइबेला दिनै प्रकाश खालामदों Psalm गीतफोरनि दिनै 119 बेनि 11 पद दिनै बाइबेला दिनै प्रकाश खालामदों हे सदा प्रभु আমি তোমার বাক্য হৃদয়ের মধ্যে সঞ্চয় করিয়াছি যেন তোমার বিরুদ্ধে পাপ না করি যেন আমি তোমার বিরুদ্ধে পাপ না করি দিनै गोबां मानसिफ्रा दिनै पापाव दिनै थांदों दिनै पाप मावदों दिनै गोबां ख्रिस्टानफ्रा इसोरनिफ्राय दिनै गुसु जादों जिउआव फोथायनाय खुलुमनायाव एकटाই শুধু কারণটা হচ্ছে दिनै इसोरनि वचनफोरखौहाय हृदयावहाय दिनै सोनानै लानो हायाखै इसोरनि वचना हृदयाव दिनै स्थान मोनाखै आरो बेनिखायनो दिनै जों आत्मिक जिबनावहाय दिनै जों दुर्बल जायो आरो इसोरनिफ्राय जों दिनै गोजान जायो नाथाय दिनै बाइबेला दिनै प्रकाश खालामदों प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर दिनै जोंखौ दिनै बाइबेला प्रकाश खालामदों नोङो जेब्ला समाव इसोरनि न'आव हाबो अब्ला नोंनि आथिंखौ नों साबधानै दोन दिनै गोबां मानसिफ्रा दिनै गिर्जायाव फैयो जिरायथेरनो हाया 30 मिनिटनिफ्राय जेब्ला समाव बारग'बाय अब्लानो टाइमा गोबाव जाबाय ओंखारनायसै दान्दिसे बार जाहैबाय आरो बिसाफोरनि भारा होनानै बायरायाव ओंखारनाय बिसा गाबनायखाय प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर दिनै जोङो जेब्ला समाव जों इसोरनि न'आव फैबाय जों निरिबिलि जोङो मोजां गोसो साननायजों इसोरनियाव ध्यान खालामनायजों जोङो दलरै जों जिरायो जोङो बे समावहाय दलरै
जों इसोरनि बोसोन फारसे जों ध्यान खालामनि इसोरा जों जोंखौ आशीर्बाद खालामो दिनै बिसेस करि दिनै बिसेस प्रग्रामा जाबाय दिनै जोंनि खामानि मावग्राफोरनि हाजिरा मोननायनि थाखाय बिथांमोननोहाय माबोरै जों होनांगौ बान्था होनांगौ नै बेनि सोमोन्दैहाय दिनै आउटलाइन सुजुगिरिया आउटलाइनखौहाय सुजुदों आयदाया जाहैबाय इसोरनि बान्था जायफ्रा दिनै इसोरनि खामानि मावो दिनै गोबां खस्थ' लायो गोबां दुख लायो बिसोरनि बान्था मोननांगौनि दरकार दंना गैया बेसो गिदिर दुखुनि बिषय सुसमाचार प्रचार खालामै अनेक समायाव गोबां समायावहाय दिनै जोंनि इसोरनि गाहाम रादाब लांग्राफ्रा दिनै गोबां खस्थ' मोनो गोबां दुखु मोनो आं सिगां मोनसे दुखुनि सोमोन्दै आं खिन्थाग्रोनोसै मोनसे शरद बाबु जोंनि फास्टर रिटायार्ड फास्टर शरद बाबु सिनायजोबो दा गासैबो जोङो मेघालयआव थांदों सुसमाचार प्रचार खालामनो जों साथामानो जोंनि रेभारेन्ड सासे दङ आरो शरद बाबु आं जोंनि गसपेलनि थ्रुयैहाय जों मेघालयआव जों प्रचार खालामनो थांदों आरो मेघालयआव प्रचार खालामनायाव ओरैबायदि आप डाउन गोजौआव गाखोनांगौ हाजो आरो बेनिफ्राय ओंखारनांगौ बेबायदि अबस्था बहु दुख बहु खस्थ' प्रचार खालामै डिस्ट्रिबिउसन खालामै इसोरनि गाहाम रादाबखौहाय बुङै बेनिफ्राय सानसेखालि मा जाखो हरावहाय जा सोगोनबाय बिराद सोगोनबाय बिराद सोगोनबाय आं हठात सिरि मोनबाय जोंनि रेभारेन्डखौहाय जोङो मान होयो रेभारेन्डखौ जोङो मान होयो बेनिखायनो बिथांखौ जोङो गोजौआवहाय खाथियावहाय फुथुदों अर्थात प्लेंकिंआव जों फुथुदों आरो जों जाबाय गाहायावहाय ओरैनो हाबा जाबा हरखौ जाफन खालामनायनि थाखाय सिगां खुनुरुखुम गांसे बनानै बेनिफ्राय बियो सोगोनदों आरो आं सिरि मोनबाय आं बुंबाय हे इसोर ओइ फंबाय नों मा जाखो होनबाय आं लोमजादों आदा हाले सह्य खालामनो हाले आङो ओरैबायदि लोमजाबाय आदा मा खालामबावनांगौ जाखो गाबोन माबोरै सुसमाचार प्रचाराव थांनांगौ माबोरै खालामनांगौ बे अबस्थाखौ बुंबाय ओमफ्राय बेनिफ्राय बुंबाय आङो फंबाय नोङो खुनुरुखुम दे हान्थु खरायदो होननानै बुंबाय आङो हान्थु खरायदो आरो फंबाया हान्थु खरायबाय आरो आंबो लोगोसे हान्थु खरायनानै बेखौ दैनानै इसोरनो आर'ज खालामबाय आर'ज खालामै जेबो समाव जोब्बाय आर'ज खालामनानै जोब्बाय आमेन बुंबाय साथे एकदम बियो बुंबाय आदा आं मोजां मोनबाय आं बायहेरायाव थांनायसै आदा बुंबाय आंखौ जोङो रेभारेन्डखौ जों फोजाखै बिथाङा जा उन्दुबाय एथ' खस्थ' हाजोआव गाखोलाय ओंखारलाय आरो बेनिफ्राय बियो बायहेरायाव थांनानै बियो ओरैबायदि गबाहैबाय बियो दारुन गबायबाय उल्टी खालामहैबाय आरो उल्टी खालामै आरो बेनिफ्राय आं बुंबाय आगै नोङो फंबाय नोङो मोखां सुदो दे खुगा सुदो आरो बेनिफ्राय खुगा सुबाय मोखां सुबाय आरो बेनिफ्राय पुनराय फैफिननानै लोमजानो माहाय थांखो पात्तान गैया हालेलुया प्रेज द लर्ड दिनै इसोरा बेबायदि खामानि मावो इसोरा दिनै आर'जखौ खोनासङो गसपेल जन चैप्टार 14 verse 12 13 14 बारजों समाजों फरायो अब्ला जों बाहायनो हायो दिनै बाइबेला दिनै प्रकाश खालामदों नोंसोरनि आर'जखौ आं खोनासंगोन हालेलुया प्रेज द लर्ड बियो खोनासंग्रा इसोर बियो उन्दुना थाग्रा इसोर नङा जोंनि आर'जखौ बियो खोनासंग्रा बेनिफ्राय सुन्दर बियो एकदम एत' सुन्दर थाबायबाय एत' सुन्दर आरोबाव सुसमाचार प्रचाराव अखानायैहाय आरोबाव ओंखारनो हाफिनबाय इसोरनि फिसाफोर इसोरा बियो आर'जखौ खोनासंनाय इसोरनि फिसाफोर बेनिखायनो दिनै जोंनि आर'जआव दिनै बोलो दङ जोंनि आर'जआव दिनै शक्ति दङ प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर दिनै जों फै नायदोनि आङो बे बान्थानि सोमोन्दै बेखौनो बुंगोन
जायफ्रा दिनै इसोरनि खामानि मावग्रा बिसोरनि बान्था बान्था बुंनानै जानाय नङा दै जायफ्रा दिनै इसोरखौ फोथायग्रा इसोरखौ गिग्रा इसोरखौ खुलुमग्रा जोंनिबो बान्था दङ बे बान्थानि थाखायहाय इच्छा उनावहाय आं बुंगोनसै बे समाव प्रचारकफोरनि बान्थानि सोमोन्दै प्रथमावहाय नायग्रोनि बेवहाय 1 Corinthians 3:14 पद बेखौ नायग्रोदो दे बेवहाय बाइबेला दिनै प्रकाश खालामदों प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर बेवहाय बुंनाय जाबाय जे যাহা গাতি আছে তাহার সেই কর্ম যদি থাকে তবে সে বেতন পাইবে হালেলুয়া প্রেজ দ্য লর্ড दिनै जायफ्रा दिनै इसोरनि दिनै खामानि मावग्रा आरो दिनै बाइबेला दिनै प्रकाश खालामदों बिसोरो जे गाथिबाय माखौ गाथिखो मण्डलीखौ गाथिबाय आत्मा गाथिबाय इसोरनि अङि मानसिफोरखौ पापआव थानाय मानसिफोरखौ गोदोसोनानै थानाय मानसिफोरखौ गिर्जा हाबनो फैयै मानसिफोरखौ जायफ्रा दिनै पापआव गोदोसोनानै थानाय बिसोरखौ गाथिग्रा তাহার কর্ম যদি থাকে তবে সে বেতন পাইবে अब्ला बियो बे सच्चाई मोजाङै जुदि इसोरनि खामानि मावग्राब्ला अब्ला बियो बे बान्थाखौ बियो मोननांगौनि योग्यता दङ मानोना दिनै बाइबेला दिनै प्रकाश खालामदों इसोरनि गाहाम रादाब लांग्राफोरखौ इसोरा ओरैबायदि अनो बिसोरनि थाबायनायाबो ओरैबायदिनो समायना रमायना प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर रोमनि 10 अध्याय रोमियोनि 10 अध्याय 15 दिनै बाइबेला दिनै प्रकाश खालामदों प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर दिनै नाय मा दिनै खोथा दिनै प्रकाश खालामदों बे आउटलाइननि बायरा आं बेखौ बुंदों इसोरनि खामानि मावग्राफ्रा बिसोरनि थाबायनायाबो बेसेरा समायना रमायना बेनि आसल खोथा मा बिनि आसल खोथा मा दिनै गोबां भक्तगणफ्रा इसोरनि मानसिफ्रा थाबायनोबो बिराद भद्रता रूपे दिनै थाबायो आरो दिनै इसोरनि खामानि मावो जब्राफोरखौ सोखायो आरो थैनायखौबो फोथाङो हालेलुया प्रेज द लर्ड मोनसे घटना खिन्थानि आगे बियो माबायदि बान्थानि उपयुक्त नंगौना नङा बेखौ साननानै नाय घोर आन्दोलन बे आन्दोलननि समाव सासे नेपालनिफ्राय फैदों सुसमाचार प्रचार खालामना आसामाव हाबफैदों आसामाव हाबनानै बेनिफ्राय बियो कुचुगावहाय सफैबाय आरो सुसमाचार प्रचार खालामदों बियो गोबां जायगायाव बे सुसमाचार प्रचार खालामदों आरो सुसमाचार प्रचार खालामै बेनिफ्राय बियो कुचुगावहाय बे कुचुगाव बाजारनि इसे ओरै सानजाजोंहाय नेपालिफोर दङ आरो बे नेपालि गामियाव बियो हाबफैबाय नेपालि गामियाव हाबफैला नेपालिफोरनाव थांखानाय बर'फोरनावहाय थाङो उरावफोरनावहाय थाङो तद्रुपै बे नेपालिफोरनावहाय थांदों आरो मोनसे न'खराव नुहैबाय ओरैबायदि गाबनाय बिसा सासेल' ओरैबायदि गाबनाय बिमा बिफा दारुन गाबनाय आरो बिनिफ्राय सेरेनाबो बानायखाबाय बिसोरो बाक्सु बनाया बिसोरो सेरेन बानायबाय औवानि आरो बिहा रेडि दोनखाबाय आरो लांनायसै फुजा खालामगासिनो दङ आरो बेनिफ्राय बियो सहैबाय प्रचारकआ आरो बेनिफ्राय आं मा खालामनांगौ जाखो अबस्थाबो खुब गाज्रि आसामनि अबस्थाया जुदि आं आरज खालामनानै थाङाब्ला मा जागोन ना आं बिथ'ले नामा आरो आत्माया बुंबाय उसुखुथु जाबाय नों माबार बुंद' बिद' नोङो आरज खालामनो नोङो बिद' बुंबाय आरो बेनिफ्राय लास्टआवहाय बियो बुंबाय जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'आ बेमारिखौ सोंगाय खालामो जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'आ
खोनारिखौ खोनाहोयो जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टआ थाबायनो हायैखौ थाबायहोयो बेखौ बियो बुंनो आरम्भ खालामबाय आरो बेनिफ्राय बुंबाय जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टआ थैनाय लाजारुसखौ फबनाय लाजारुसखौ फोथांदों माखि नोंथांमोना आंनो सम होनाय बेखौ बुंबाय जेब्ला समाव बे खोथाखौ बुङो अब्ला इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर गासै खोथाखौ बुंजोब्बाय आरज खालामनो होनाय होनब्ला बुंबाय दे आरज खालामबाय आरज जेब्ला समाव खालामबाय नासते जिसु ख्रीष्टनि मुङाव ओइ गथ' नोङो बे सेरेननिफ्राय नोङो दिखां नोङो थाबाय आरो बिनिफ्राय बे गथ'आ दफं दिखांबाय दफं दिखांनानै आरो बिनिफ्राय बिनि बिमाया थाबनो गोबाबाय प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर नाय इसोरा दिनै बे प्रचारकफोरनि द्वारै बेसेबां समगोनां दिनै खामानि मावो नाय अद्भुत इसोरा साहाय्य खालामदों थैनाय जायखौ फबनो लांनायसैमोन बेखौबो दिनै फोथांदों सोरनि द्वारै जादों बे सासे प्रचारकनि द्वारैहाय लामाखि बे बान्था मोना बिनि बान्थालाय माथो सना रुपा डायमन्ड नाना बे नङा बे संसाराव जेबो मोनाजासेबो थानो हागौ नाथाय प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर बिनि बान्थाया फैगौ जे प्रभु जिसु ख्रीष्टआ बियो थांबाय जोंनि थाखाय जायगा बानायनो थांबाय बियो आरोबाव बियो फैफिनगोन दिनै जोंखौ लानानै थांनायनि थाखायहाय अरायबोनि थाखाय सुख आरो शान्ति सोर्ग सुख बे जायगाखौ बियो मोनहैगोन बेनो गिदिर बिषया प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर दिनै नाय दिनै इसोरा समगोनां दिनै खामानि मावो दिनै बे प्रचारकफोरनि दिनै बेसोरा खामानि मावो आं 1987 1 जानुवारियाव आङो बेंगलनिफ्राय आसामावहाय आं खारबोदों बे समाव अनलि फर 65 ना बेसेबांमोन जोंनि एसोसिएशननि गेजेरावहाय मण्डलिया बहु खममोन गैयामोन आरो बिनिफ्राय दिनै सुसमाथा प्रचार खालामै रेसलेस दिनै एभान्जेलिस्टफ्रा दिनै मिशनारिफ्रा दिनै खामानि मावै दिनै आदालेन आदा सेतना आदा थेब्ला आदा खातिनाम जेसेबां दिनै फुराना जेसेबां दिनै प्रचारकफोर दङ बिथांमोननि प्रचारनि द्वारैहाय दिनै समस्त बे हाइ रडनिफ्रायहाय दिनै खोलाहा बहु चार्चफोर दिनै जादों आरो बेहाल' नङा गोबां जायगाफ्रा दिनै जादों प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर आरो दिनै बिसोरल' नङा आदालेन आदा सेतना आदा खातिनाम बिसोरल' नङा आबाव थेब्लामोनबा नङा आबाव थेब्लाबो गोबां खामानि मावदों बोराय अबस्थासिम आरो दिनै एभेन्जेलिस्टफ्रा दिनै 100नि आप जाबाय 112 जना बेसर जाबाय दिनै प्रत्येक जना दिनै गावनि गाव एलेकायाव दिनै सुसमाचा प्रचार खालामगासिनो दङ आरो दिनै मण्डलिफ्रा दिनै एरबोगासिनो दङ दिनै 300 दिनै बे फेल'शिपखौ जुदि लायोब्ला 300 सिमाव जाहैनायसै जोङो बहु दंसै फेल'शिपफ्राबो प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर दिनै बेबादि द्रुत दिनै इसोरनि खामानिया दिनै जादों सोरनि द्वारै एकटिमात्र प्रचारकफोरनि द्वारैहाय बेनिखायनो दिनै बाइबेला दिनै प्रकाश खालामदों आइजाया 52 भार्स 7 जेला समाजों फरायो आइजाया जिसायानि बिनि 52 आरो बिनि 7 जेला समाजों फरायो अब्ला जों बाहाय मोननो हायो नाय प्रचारकफोरनि थाबायनाया माबायदि समायना रमायना प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर बेनिखायनो दिनै बाइबेला दिनै प्रकाश खालामदों जाहैबाय बिश्वासिफोरनि थाबायनो बे बेसोरा समायना रमायना हाबा बिसोरनि आथिङानो समायना रमायना दिनै बेखौहाय दिनै बाइबेला दिनै प्रकाश खालामदों आरो बेनिफ्राय बे इसोरनि फिसाफोरनि दिनै बान्था दङ
गिदिर बान्था दङ बे बान्था जाबाय अबस्से दिनै बे बान्थाखौ मोनगोन आरो बेनिफ्राय जोंनि एसोसिएसनाबो मा दोनदों बान्था मा दोनदों जेला समाव रिटायार्ड जाबाय अब्ला 60 इयार्स जेला समाव जाबाय इसोरनि गाहाम रादाब लांग्राफोरखौ मान होनो हाजिरा होनो सन्मान होनो बेनि थाखायहाय दिनै बे दिनखौहाय थिग खालामनाय जादों। प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर दिनै बे बोथोरा दिनै एनायैनो दिनै गाज्रिसै दिनै बे इसोरनि गाहाम रादाब लांग्राफ्रा दिनै बिसोरा दिनै दुख दिनै बिसोरा खस्थ मोनो दारुन खस्थ मोनो अब्ला जों माब्रै जोङो बिदाय होनांगौ ओरैनोलाय बेखौ साननानैहाय दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनै बे हाजिरा होनाय बान्थाखौ होनाय बेखौ खालामदों। प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर जों नायनि बे समाव गीतफोरनि তোমার দাসত্ব দ্বারা সুশিক্ষা পায় তাহা পালন করিলে মহাফল পায়। दिनै गोबां बिश्वासिफ्रा गोबां दिनै जोंनि खामानि मावग्राफ्रा ओरैबादि खस्थ लायो ओरैबादि दुख मोनो दारुन दुख मोनो। जोङो जेब्ला समाव बेंगलाव दंहैयोमोन जेब्ला समाव जों बेंगलाव दंहैयोमोन गसपेलनि थ्रुयै एसेबां जोङो थाबायनो नाङा बिदि नङामोन। जोंना साइकेलबो गैया जेबो गैया जोंना बाइकबो गैया स्कुटिबो गैया जेबो गैया गारिबो गैया। बे अबस्थायाव जेब्ला समाव जोङो मादारि मादारियाव जों थादों जोंनि प्रेयार सेन्टाराव आरो बेनिफ्रायनो जोङो थाबायै थाबायै 2 by 2 जोङो दिनैहाय नखर नखर डोर टू डोर जोङो थांदों आरो सुसमाचा प्रचार खालामदों। बहुद जायगायाव थांदों एकदम उरावफोरनि गेजेराव आरो नेपालिफोरनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव सुसमाचा प्रचार खालामदों। दुख गैया बिदि नङा दुख दङ खस्थ दङ अनेक समावहाय जोङो दिनै थाखा फैसाबो थाया जोङो साहा लोंनोबो मोना बेबायदि अबस्था। प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर दिनै इसोरनि खामानि मावनायाव साधारन बेपार नङा साधारन बेपार नङा बहु दुख बहु खस्थ लानो गोनां जायो आरो कतगुलो जायगायावहाय लाजिनांनाय अबस्थाबो दिनैहाय सफैयो। दिनै गसपेलनि थ्रुयै जोङो थांबाय आपार आसाम जों थांबाय आरो सुसमाचा प्रचार खालामनो। आंनि बे गसपेलनि माखासे आंनि लोगोफोरखौ आं मोनलाङाखै किन्तु एभेन्जेलिस्टफोरजोंहाय आं थांनो मोनदों जोंनि गसपेलनि प्रग्रामाव। ओरैबायदि खस्थ ओरैबायदि दुख सुसमाचा प्रचार खालामै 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 बेनिफ्राय जों बेलासियाव जोङो फैफिनो बेलासियाव जेब्ला समाव जों गारि गाखोबाय गारि गाखोनानै जोङो फैफिनबाय गावनि केम्पआव। प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर बेनिफ्राय जोङो हजों थानानै बेनिफ्राय फैबाय गोबां मानसिफ्रा दिनै इसोरनि बचनखौ खोनासंदों इसोरनि बचनखौ खोनासंदों आरो बेनि फैफिननानैहाय बेनि उनाव जोङो आरोबाव जोंनि दादगारि बर' बेप्टिस्ट चार्चनिफ्रायहाय जोङो बेवहाय आरोबावनो मोनसे प्रग्राम लाबावबाय गहपुरनिफ्रायहाय एकदम खोलाहा मोनसे प्रग्राम लाबावबाय। बेयो जाहैबाय प्रि क्रिसमासावबो बुरजाथार मानसिफ्रा फैबाय आरो बेहा अंशग्रहण लाफैबाय। बेनि उनावहायनो बेवहाय चार्चआ दिनै स्थापन जाबाय बे कार्बिफोरनि गेजेराव। आरो बेनिफ्राय मा जाखो अद्भुत रूपे इसोरा जोंखौ साहाय्य खालामबाय जोंनि मण्डलियाव थिं बायनानै हैबाय दा बेहाबो मोनसे मण्डलि स्थापन जाबाय। दिनै बेबादि प्रचारक जुदि सोर नङाब्ला दिनै बेनिखायनो दिनै रबिनि 10 दिनै बेखौनो प्रकाश खालामदों 14 पदनिफ्राय जों समाव नायो
14번निफ्राय 13निफ्राय 14 ओरैनो जेराव सोमोन्दो नायो अब्ला जों बहाय जों मोननो हायो बाइबेलाव प्रकाश खालामदों खिन्थाग्रा गैया खिन्थाग्रा नङाला माब्रैथो दिनैहाय इसोरनाव फैनाय बुंग्रा नङाब्ला माब्रैहाय दिनै इसोरखौ मोननो हागौ बेखायनो दिनैहाय खिन्थाग्रा दिनै नांगौ आरो दिनै जोंनि एसोसिएशनावहाय दिनै एसेबां दिनै एभेन्जेलिस्टफोरखौ लानायनि कारना बेनो दिनै दिनै खुनु स्पन्सर गैया बान्था होनोबो थाखा फैसा गैया जोंनि आमेरिकानजोंबो दिनै सम्पर्क गैया अस्ट्रेलिया थांलाय फैलाय खालामो नाथाय बे अस्ट्रेलियाजोंबो थाखा फैसा लेनदेन खुनु किछु खोथा गैया दा जोंनि मण्डलीफ्रा जोंनि एसोसिएशननि सिङाव जोंनि मण्डलीफ्रानो दिनै आखाइ फोलावनांगौ आरो बेनिफ्राय दिनै इसोरनो दिनै दानखौ होनांगौ आरो बेनिफ्रायनो दिनैहाय एसेबां एभेन्जेलिस्टफोरखौहाय दिनैहाय लानो सक्षम जादों बे मा एकटी मात्र नोंथांमोननि मण्डली दादगारि बर' बेप्टिस्ट चार्च टुक्राझार चार्च बे चार्चफोरनि द्वारैसो बे भक्त'नि इसोरनि बिसाफोरनि द्वारैसो दिनै बे सम्भब जादों दिनै एसोसिएशनावहाय दिनै एसेबां दिनै एभेन्जेलिस्टफोरखौहाय लानो हादों प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर बेनिखायनो दिनै जों इसोरनो दान होनायावबो जों दिनै जों आखाइखौ जों ओरै लाबोनो नङा गावनिफ्राय लाबोनो नङा जों आखाइखौ दिनै फोलावनांगौ आरो जों इसोरनो जों दानखौ होनांगौ प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर दिनै जोंनि स्पन्सर गैया बायरानिफ्रायहाय जोंनि मण्डलीनिफ्राय नोंथांनि मण्डलीया साबसिखौ खालामो स्पन्सर Hallelujah, praise the Lord. दिनै सयजन एभेन्जेलिस्टफोरखौहाय दिनै स्पन्सर खालामो जोंनिया एसे गोदानखाय जोंनिया एसे खम जोंनिया सानैबानो दाबोनो एभेन्जेलिस्टआ जोंबो प्लान पलिसि दङ जोंबो लागोन आरोबावनो दा साथाम जाहैबाय जोंनि पास्टरनोबो जथार्थ माने एभेन्जेलिस्टनो होयो जों एखे समान होयो बेखौ लानानै साथाम जाहैबाय प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर दिनै जोंनि खामानिया जाबाय बेनो दिनै इसोरनि गाहाम रादाबखौ लांनो जेबो समाव प्रभु जिसु ख्रीष्टआ खबरनिफ्रायबो जिखांबाय आरो थांनायनि समाव बे बुंदों मती 28:19-20 आं सुसमाचार प्रचार खालामनाय आरो पिता पुत्र पवित्र आत्मानि मुङाव नोंसोरो बाप्टाइज हो Hallelujah, praise the Lord. दिनै प्रभु जिसु ख्रीष्टनि वचन आरो दिनै बे बुंनाय रावखौहाय दिनै एभेन्जेलिस्टफ्रा दिनै एसे जुदि सानावहाय जेबो गैयाब्ला अब्ला माबोरै थांनो हागौ काजै प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर जोङो आखाइ बारायनायखौहाय जों खम खालामनो नाङा आखाइ फोलावनायखौ जोङो दिनै खम खालामनो नाङा आरो जों दिनैहाय इसोरनि खामानिखौ दिनै मावथारखानांगौ दिनै मा खालामगोन गाहाम रादाब लांग्राफोरनोहाय होगोन मानलि होगोन मानोना बे गाहाम रादाब लांग्राफ्राबो दिनै मा खालामो न'खर दङ संसार दङ जानांगौ लोंनांगौ दङ प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर बेनिखायनो जों दिनैहाय इसोरनि बिसाफोर जाबाय इसोरनि न'खरनि मानसि जानायखाय जों दिनैहाय दायित्व दङ सुसमाचार प्रचार खालामनो बे सुसमाचार प्रचारनि वेया लामाया एकटी मात्र बेनो दिनैहाय जोङो इसोरनो दान होनि मानोना बाइबेला बुंदों ओरैबायदि बुंदों बाइबेलाव যতক্ষণ না পর্যন্ত সুসমাচার প্রচার जाजोबनाय नङा खनाय खनाय प्रभु जिसु ख्रीष्टआ फैनाय नङा आरो बियो फैया मानो 2 Peter chapter 3:9 बियो सैसोनानै बे नेबाय थादों सैसोनानै जिसु ख्रीष्टआ फैनायसै बुङो माथो दाबोनो फैयालाय माब्रैथो बिदि जाखो नङा नामा प्रभु जिसु ख्रीष्टआ फैफिनगोन ना नङा नामा प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर
दिनै प्रभु जीशु ख्रीष्टनि फैनाय या देरि खालामनायनि आसल उद्देश्य जाहैबाय 2 कोरिन्थियानि 3 अध्याय 9 पद बेसो कारना मा बिलाय बियो नेबाय थादों बियो गोबां दङ दिनै इसोरनि बिसाफ्रा फैबावनो बेखौनो नेदों आरो बेहा नेनायावसो बेबायदि देरि जादों नाथाय दिनै इसोरजों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर दिनै मत्ती 24 अनुसारिहाय आरो गोबाव गैलिया तोरा दिन में ना गया तोरा दिन में ना गया ओ कोई ही जो काना उन्हीं ही जो आ ओ कोई ही जो काना उन्हीं ही जो आ बाइबिलो मोआ इसोरनि बिसाफोर दिनै बे अबस्थाया दिनै सफैबाय दिनै युद्ध चतुर्पार्श्व युद्ध नाथाय गिख्रंनो नाङा दिनै बाइबेला बेखौ प्रकाश खालामदों शुद्ध मात्र जों इसोरनाव जों आरज खालामनांगौ दङ बेखौसो दिनै बाइबेला प्रकाश खालामदों नाथाय गिलु बालु जाथायफ्रा दिनै जाबोगासिनो दङ प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर आरो जों दिनैहाय बे जोबथा मुगानि समाव सुसमाचार प्रचारकफोरनि थाखायहाय बे इसोरनि गाहाम रादाबफोरखौ लांग्राफोरनि थाखायहाय जोङो दिनैहाय जों दिनै इसोरनो दानखौ दिनै जों होनांगौ मण्डलियारिफ्रा इसोरनो दानखौ होनांगौ आरो बे दाना दिनैहाय जोंनि एसोसिएसनाव सहैनांगौ आरो बेनि द्वारा दिनै खामानि मावनांगौ आरो गोबां मानसिफ्रा इयारलि 2-3 जायो नामा दिनै हाजिरा मोनो रिटायार जायो बिसोरनो होनांगौ बेनिखायनो प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर दिनै जोङो दिनै इसोरनि अननायाव इसोरा दिनै जथेस्थ दिनै जोंनो होदों आरो बे होनायनिफ्राय जों दिनै इसोरनो जोङो आखाइ फोलावनायखौहाय जोङो बावनो नाङा प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर आङो नै माथो बारबायानो माथो गोबां थांबाय प्रिय इसोरजों अनजाग्रा दिनै जोंनि बान्थाखौ नायदोनि जोंनि बान्थाया मा जाकब 1 अध्याय बेखौ जों नायनि जिसु ख्रीष्टनि गोमोरथि दुख सफैलाबो खस्थ सफैलाबो गोबां तारना अपमान निन्दा स्पर्ट सफैलाबो जेलावबो सोजानो हागौ गोबां दुख मोनो गोबां खस्थ मोनो प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर आं दाबोनो स्कुटिजों आङो गफोरखौहाय मोनहैयो प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर दिनै इसोरनि खामानि मावनायाव दुख दङ खस्थ दङ नाथाय मोनसे रंजाथाव बाथ्रा जाबाय बेनो धन्य से व्यक्ति যে পরীক্ষা সহ্য করে কারণ পরীক্ষা সিদ্ধ হইলে পর সে জীবন মুকুট প্রাপ্ত হইবে তাহা প্রভু তাদিকে দিতে অঙ্গীকার করেছেন যারা তাকে প্রেম করে প্রিয় ঈশ্বরজों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर नाय इसोरनि प्रतिज्ञामा रेभेलेशन चैप्टर 2 verse 10 कि सुंदर क्राउन मुकुट बे मुकुटखौ होगोन आरो बे मुकुटखौ गाननो मोनगोन माखि गोसो गैया मुकुटखौ गाननो गोसो गैया नामा बावैसो मास मोनथामसिम जाबाय दाबसे जायगायाव आङो सानथामनि फास्टिंआव दंहैयोमोन सानथामनि फास्टिं इसोरनि बोसोन होनांगौ दिनाव खेबथाम सानथाम ड्राई फास्टिं ओरैनो लेरबां जाखाबाय आरो बिनिफ्राय ओइदिनखालि आंनि खावसुम दैसा आंनि प्रग्रामा रबिबाराव कसम दैसायाव थांबाय
थांनानै ओरैनो सानथाम जाखाबाय आरो होजों थांबावबाय ओरैबायदि खस्थ' जाबाय दारुन खस्थ' स्कुटियाबो लामायावनो एकदम हाब्रु दंमोन बे हाब्रुनो गब्रबाय बेबायदि अबस्था प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर आरो सहैबाय गिर्जा न'आबो प्लास्टिकनि ओरैबायदि गरम माने गोग्लैहां जाबाय बोसोन होनायावहाय इसोरा आंखौ साहाय्य खालामबाय इसोरा आंखौ अनुग्रह खालामबाय दया खालामबाय प्रेम खालामबाय गोग्लैयाखिसै आरो जोब्बाय बोसोना जोबनानैहाय रेस्ट लाबाय बेनिफ्राय गोदान आं गावखौ महसुस खालामफिनबाय आंनि गासैबो फैफिनजोब्बाय बेबायदि दुखु जायो बेबायदि खस्थ' जायो नाथाय दिनै बाइबेला दिनै प्रकाश खालामदों मुकुट दङ जायफ्रा दिनै 10 मानसि होयो इसोरनो दान होयो नोंथांमोननिबो दिनै पुरस्कार दङ बे पुरस्कारखौहाय नोंथांमोना मोनगोन आरो बे पुरस्कारानो जाबाय मुकुट बे मुकुटखौ मोनगोन दिनै बाइबेलावहाय दिनै प्रकाश खालामदों दिनै जों आरोबाव मोनसे फरायनायस्राव दिनै थांबाय दिनै लामनो थांबाय क्षमा खालामदे मोनसेल' पद नायस्रादोनि दे बे पदखौ जों नायनि बे जाबाय आइजाया 40 अध्याय बिनि 10 पद बेखौ जों नायनि आइजाया जिसायानि 40 अध्याय बिनि 10 पद बेखौ जोङो नायनि बेखौ नायस्राबाव दिनै प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर एसे खस्थ' लानानै मोनसेखौल' नायस्रादोनि कारन जोंनिबो बान्था दङ गिर्जायाव हाबग्राफोरनिबो बान्था दङ इसोरनि दान होग्राफ्राबो बान्था दङ बे बान्थाखौहाय जोङो दिनै मिथिनांगौ दङ आरो दिनै होनाय जोंनि गिर्जायाव फैनाय इसोरखौ गिनाय इसोरखौ खुलुमनाय इसोरखौ सिबिनाय बेहाय गिदिर इसोरनि बान्था दङ अन्नानै सोरबाफोर दा आं बांलानि लादों Praise the Lord. Hallelujah. Jesaja 40 बिनि 10 पद नाय प्रभु इसोरा बोलोग्रायै फैगोन आरो बिनि थांखिया गावनो लागै रायजो खालामगोन रायजो बियो बिखनखौ गावजों लोगोआव लाबोफादों आरो बिनि बक्सिसआ बिनि मोखाङाव दं Hallelujah. Praise the Lord. दिनै बियो बक्सिस लानानै बियो फैगौ प्रभु यीशु ख्रीष्टआ गोजौनिफ्राय बियो फैगासिनो दङ आरो बियो बे बक्सिसखौ बियो थाम थिम खालामदों बे बक्सिसखौ होनो बियो थाम थिम खालामदों महापराक्रम शक्ति सहकारे बियो फैगोन आरो प्रभु यीशु ख्रीष्टआ सोर माबायदि बक्सिसखौ मोननांगौ आरो बे बक्सिसखौहाय जोङो मोनगोन प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर बेनिखायनो फै जों दिनैहाय बे बान्थाखौ आजावनायनि थाखायहाय मोननायनि थाखाय गोबानानै लानायनि थाखाय जों दिनै प्रभु यीशु ख्रीष्टजों फैनि बेनिखायनो गेट बानानै 119 बिनि 11 पदে বলেন হে সদা প্রভু আমি তোমার বাক্য হৃদয় মধ্যে সঞ্চয় করিয়াছি যেন আমি তোমার বিরুদ্ধে পাপ না করি যেন আমি তোমার বিরুদ্ধে পাপ না করি প্রিয় ঈশ্বরजों अनजाग्रा इसोरनि बिसाफोर जोङो दिनैहाय प्रभु यीशु ख्रीष्टनाव जोङो थानि खस्थ' लानि दुखु सैनि खायफा नै गरम सफैबाय आं थाङा आंनि जिबनाव जादों बेयो खेबसे सैथो आंनि जिबनाव जादों जे अननो आंनि बुरैया हाथाय साल'ल'नो बिराद अनो आंखौहाय बुरैबाय नालाय आंबो बोरायबाय बिराद अनलायनाय दङ फास्टिं थायनांगौसै आङो सानथाम आंनो मालिक आंनो फास्टिंखौ दैदेननांगौ बुंबाय बोराय दा थांसैना अफारा सायदों
आयु हानाय नङा बोराय खस्थ' जागोनथ' दाथांसै ना बोराय खावलायबाय बिराद खावलायबाय आरो बे बुरैबा नंबावा बिसाजो गेदेराबो फैलायबाय न' खाथि बानखा आं रेडि जागासिनो दं आरो बे बिसाजो बुंलायबाय आफा आयु अफा बिराद गरम माबोरैथो फास्टिं थानांगौ जाखो बिबो दै गरदसेबो मोनलोङा जेबो जाया लोङा सानथामख्लाय आरो इसोरनि बोसोन होनांगौ आफा दाथांसै ना होननानै बुंबाय ओरैबादि बुरैजों बुंदों आफा दाथांसै होननानैहाय बुंबाय ओरैबादि खावलायबाय बिसाजोआबो आरो बिसाजोआ मोनसे खोथा बुंदेरबावदों आरोनो आंखौहाय सैथो दै आं गिर्जा न' सिङाव बुंदों बुंबावबाय बिसाजोआ आफा जेला समाव थान्दा बोथोर सफैयो नों बेसेबां थायो था अब्लाबो दिनै दाथांथोंसै बे बाराव दाथांथोंसै होननानै खावलायबाय आं बुंबाय बिसाखौबो बुरैखौबो थैलाबो थांलाबो आं इसोरनि बोरायलाबो मालाबो आं थांनाय बिसाफोर नोंसोरो बोराय आर'जमान खालामदों आंनि थाखायहाय आर'जमान खालामदो आरो जेबो समाव आं थाबाय फास्टिं थाजेनबाय बार ओरैबायदि बार फैबाय साइदुंब्लाबो बार फैबाय खुनु किछु उसुबिदा जायासै सानथामाखौ थब्लेट बारा गोबावनि नङा प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर दिनै जोंहा दुखु दङ खस्थ' दङ नाथाय पुरस्कारखौ मोननो बै इसोरनि थावनिखौ मोननायनि थाखायहाय जोङो दिनैहाय बे संसारावहाय गोबां दुखु दङ खस्थ' दङ जोङो सिखार खालामनि जोङो धैर्यजोंहाय जों नेनानै थानि प्रभु जिसु ख्रिस्टखौहाय जिसु ख्रिस्ट फैथारखानाय प्रकाशित बाक्य नुहोजानायनि एक अध्याय बिनि 7 पदआवहाय दिनै बाइबेलाव प्रकाश खालामदों प्रभु जिसु ख्रिस्ट फैनायखौहाय बे आखाइ सुफुंग्राफ्राबो बिसोरबो नुनो मोनगोन अहेबाव जंजों सुनाय बिसोरबो नुनो मोनगोन जायफ्रा दिनैहाय गाजाल दोग्राफ्राबो दिनै नुनो मोनगोन नाथाय बिसोरो प्रभु जिसु ख्रिस्टजों थांनो मोननाय नङा प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर दिनै बे नुहोजानायनि एक अध्याय बेनि 7 पदआवहाय दिनै बेखौनो बुंदों बेनिखायनो फै जों दिनै बान्थाखौ मोननो नाजानि एसोसिएसनाबो जोङो होनांगौ जोङो मानोना बान्था मोननांगौ दङ जोंनि एभेन्जेलिस्टफ्रा बेखौ जोङो हरनो हायो जोंनि एसोसिएसना आरो बिनिफ्राय जोंबो दिनै जेसेबां दिनै जोंनि मण्डलियावहाय दिनै परिबारफोर दङ गासै परिबारफ्रा दिनै प्रभु जिसु ख्रिस्ट फैनायावहाय जे एक चक्कर पलके जोङो गोजौआव जोङो थांनांगौ हालेलुया एक चक्कर पलके भगवान वास्तविक जोङो गोजौआव थांनांगौ मानो जोंनि मुंखौ आजावनायनि थाखाय मोननायनि थाखाय जोङो खुंथारनांगौ जोङो प्रभु जिसु ख्रिस्टनाव जोङो गसंनानै थानि जोङो दुखु खस्थ' क्लेश जाब्लाबो जोङो दिनै सैनानै थानि प्रभु जिसु ख्रिस्टआ जेन' जोंनि जिबनाव बे मुकुटखौहाय जेन' इसोरा प्रभु जिसु ख्रिस्टनिफ्राय जोङो मोननो हायो इसोरा गोबां आशीर्बाद खालामथोंसै आङो इसोरनि बोसोनखौ मोननो दोनबाय गुसुङै आर'ज खालामनि प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर न'खराव जुदि बिसायजों नांलायनाय बोराबलायनाय माबाफोर जानाय दङब्ला प्रभु जिसु ख्रिस्टनावहाय क्षमा बि इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर गामियाव प्रतिबासिजों माबाफोर जुदि बोराबलायनाय दङब्ला सिखार खालाम नङाबा नोङो 10 मानसि होब्लाबो नोङो स्वर्ग रायजोखौ मोननाय नङा प्रिय इसोरजों अनजाग्रा इसोरनि फिसाफोर नोङो दिनैहाय मण्डलिफ्राव माबाफोर जुदि बोराबलायनाय माबाफोर दङब्लाबो प्रभु जिसु ख्रिस्टनो सिखार खालाम प्रभु जिसु ख्रिस्टआ नोंनि गासै दाय पापफोरखौ क्षमा खालामगोन आरो प्रभु जिसु ख्रिस्टआ फैनाय समाव नोंथांखौ प्रभु जिसु ख्रिस्टआ दैखोगोन स्वर्गआव दे जोङो फैनाय बे समाव गावनि समस्त जिबनफोरखौ जों इसोरनो जों खिन्थानि दिनै सोर धोरोमिया दङ
ধার্মিক একজন নাই, সৎকর্ম করে এমন একজন নাই। সকলে বিকার প্রাপ্ত হইয়াছে, সকলে পাপ করিয়াছে, জিহ্বায় চল রহিয়াছে, সকলে পাপে পরিপূর্ণ হইয়াছে। আসুন আমরা प्रार्थना करी फै जों प्रार्थना खालामनि प्रभु जीशु कृष्णनाव जोङो गासै गावनि पापफोरखौ प्रभुनाव जों स्वीकार खालामनि प्रभु जीशु कृष्णनाव जों फैनि दे जों प्रभुनाव जों आरज खालामनि स्वर्गआव थांनायनि थाखाय जों थाम थिम जों जानि प्रभु जीशु कृष्णनि सेकेन्ड कामिंआव थांनो जों दिनैहाय रेडि जानि जों आरज खालामनि प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड हालेलुया Hallelujah, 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 hallelujah. Oh Apa, ang bismaw nino kumlaye nino hay aros klamte. Ang nino kledang pita Prabhu Apa. Nai saryan ko Apa. Dani be ek nom bala parayo saryan ko Apa ang chopay nare. Nani bachan ko hay samapto klambay. हे पितो ननो खावलायदों आफा नाय नोंनि बिसाफ्रा रुजु रुमु ओ आफा गावनि गाव न'निफ्राय हाबफैदों नोंनि बोसोनखौ खोनासंनो नोंखौ बाख्नायनो नोंखौ प्रशंसा नोंखौ जादानाय खालामनो फैदों हे पिता नों प्रत्येकजनखौ निरिबिलि रूपे ओ सोरगोनखौ आफा मोजाङै दलरै दद्रयै थानो नों बिसेस गोनां आत्माजों साहाय्य खालामबाय हालेलुया प्रेज द लर्ड हामबायसै आफा नोंनि दया नोंनि दयानो जथेष्ट सोरगोनखौ आफा आं गोसोखांदों हे पिता गीत मालानि 119:11 পড়ানে যে বচনকে বললেন হে সদা প্রভু আমি তোমার ভাগ্য হৃদয়ের মধ্যে সঞ্চয় করিয়াছি যেন তোমার বিরুদ্ধে পাপ না করি আপা नोंनि बचनखौ दोनबाय बे बचनखौ प्रतिजोंनि हृदय पलके लिरनानै होदो आपा जेन नोंनि बचनखौ लानानै हृदयाव लानानै नोंखौ नेबाय थानो हायो दुख कष्ट क्लेश ताड़ना अपमान निंदा विभिन्न प्रकारनि समस्या जाब्लाबो ओ आपा नोंखौ नेबाय थानो बे मण्डलियाव आपा अभिषेक खालामदो पालकनि सायावनो आशीर्वाद खालाम डिकेननि सायावनो आशीर्वाद खालाम सेक्रेटारिनि सायावनो आशीर्वाद खालाम पालकनि सायावनो आशीर्वाद खालाम सानडे स्कुल टिचारफोरनि सायावनो आशीर्वाद खालाम गासैनि सायावनो आशीर्वाद खालामदो अनुग्रह दया खालामदो गासै बिश्वकाफोरखौ थाङो बे गुसुं गोरलै आर'जखौ थाङो ना सुथेव प्रभु जिसु ख्रीष्टनि आर'ज खालामबाय आमेन आमेन प्रेज द लर्ड बे समखौ आङो पालक बाबुनो